खुलुमबाय आं कमलि ब्रह्म बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 9 नभेम्बर 2023 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायोबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ हादरारि आयेनारि सिबिथाइ सान एबा नेशनेल लिगेल सार्भिस डे महरै फालिनाय जायो। बे सानखौ भारतआव बोसोरफ्रोमबो 9 नभेम्बराव फालिनाय जायो। बे सानखौ 9 नभेम्बर इं 1995 मायथाइयाव आयेनारि सिबिथाइ बिबानगिरि आयेनखौ बारहोनायनि गोसोखांथियाव फालिनाय जायो आरो दिनैनि सानखौ कर्टारपुर करिडर बेखेवनाय सान एबा कर्टारपुर करिडर इनअगरेशन डे महरै फालिनाय जायो। 9 नभेम्बर इं 2019 मायथाइयाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि इमरान खानआ कर्टारपुर करिडर जौगानायखौ फोसावदोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो वर्ल्ड क्वालिटी डे आरो वर्ल्ड फ्रीडम डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।